नै guys जोङो नायगासिनो नै नायबाय बागुरा बिराद बरिया नुखादों माबायदि मोनदों मोजां ना नोंलाय नों सासे फनसो रायलायगासिनो नेरसोनथ' हारिनि मोनसे हारिमु नालाय जोबोद गोग्गाथाव जों बर' हारिनि थाखाय मोनसे बुहुमावनो सिनायथि जानाय हारिनि थाखाय गोजोननाय मोनदों वेलकाम खालामदों आसामनि गिबि मन्थ्रिखौ बर' हारिनि थाखाय बिदि दिन्थिफुंनायनि थाखाय साबायखर जों गुवाहाटियाव थांनो हायाखै माने बेखायनो जोङो बेयावनो लाइभआव नायबाय आरो ना लेपटप आराम होना नायबाय बरियानो नों माबायदि मोनदों मोजाङै फोजोबनो हाया आंथ' ओरैबायदि एक्साइटेडमोन आरोना दहायनो बुंनांला आरोना बरिया नै आयो औ मोसाबाय बुंनो हाला माने ओरैबायदि समायना रमायना नुदों आयु साबायखर बावो आं बेबायदि हाबाफारिखौ जाफुंनायनि थाखाय दिनै नायदो बुंनोनो नांला आंथ' गोसोखौ बोरैबा मोनजोब्बाय आरो दा ओरैबायदि मा बुंगोन जाबाय बुंनानै फोजोबनो हाला आरो ओरैबायदि आयौ ओरैबायदि समायना जोंनि बर' नायदों नै सापर्टारफोर नायदों नै बेबायदि सापर्ट खालामबासो जोंनि बर' हारिया जौगागोन आरो ना बर'नि हारिमु समायना रमायना बेसे समायना बेरखाङो मिथिबाय जोंफोरा रोङा थेवब्लाबो सापर्ट दं आरो रोङाबाबो ना नायगासिनो दामनो सुनो रोङाबाबो नै बिराद सापर्ट जों गुवाहाटियाव थांनो हायाखै थेवब्लाबो जों बे न'आव थानानै नायगासिनो ओरैबायदि सापर्ट होदों जोङो बेबायदिनो जौगालांबाय थादों बर' हारिया आरो बर' हारिमुवा बिदिनो थांना थादों आरो जय बर' हारिनि जै नायदो नोंसोरबो